गोबां माने नि सापर्ट रक त्रिपुरा गोनाङैनो दिनै आरो रगो गोबां कमेन्ट फैखा इन्डिया जमातिया बिनि रसा मुं रक बेलाय काहाम कहनाय इनके तिनि तो फाइनल कायसा गाला राउन्डनि इनके बाहाय बमाहाय प्रिपारेसन आइ फैखा ताइ लुकुरक काम सानाय सेग्रा preparation na mane belai over singko kha kong raing pe hata kusogui ma tong ha bike nai ka sili ya इनके गोबां लुकुरक तनो सापर्ट रुइ दङ बरकनो नोंथां मखय नामसो finger cross इनके मियावो तो प्रोसेस चलि दंखा गाला राउन्डनि बागै मियानि रोजाब मुंगो बमाहाय लाइखानि नि usuk ma tong mane bagai asuk sarai man liya the first time le स्टेशन first time ya mane anta hai kotor judge ni bus kang raja ni san nervousness pai ga तिनी बमाहाय मा दं नार्भास रक दां न खतिनि nervous leng liya लियाना palo khai pai jang la ताम रोजाब मुंनो तिनी रोजाब ना नायतो same the mia from the same सेमना तिनी तो गाला राउन्डनि फाइनल इनके मियाव तो प्रेक्टिस बसो लिखा इनके मिया रोजाब मारक बमाहाय जरा लाइखानि नि रोजाब तेन कुनु काबे मुरग फैका फाइका आनी किसा देराय थांगा लेबां मुरसा प्रो इनके अपनो आं दाबु तेसा प्रेक्टिस खाये ते गाहाम के रोजाबै सरं फाइजाक तांति सिनिमुं ताइ आबरो किसानि नि सागा आंखे मेहली देबरमा आं वेस्ट जोन नि कन्टेस्टेंट बो पारानि क्लाय आं खुमुलुंनि न खमलुंनि ना इनके आगि रगो नों अमाहाय रोजाब थानि रगो कुनु जागा क्लास खाइजागा सिरंजाक सारिगा मरक तो दं आगि आं ते क्लास 3 नि सिमी क्लास 7 जरा आं शिखि जाकता कम क्लासिकल लाइफ नो कंप्लीट खाइमाले आता आपे इनके परा रो किसा बांग थांगै मा खाइली आता इनके तिनी तो फाइनल राउन्ड इ बमाहाय नों प्रिपारेसन नाखा प्रिपरेशन आं गाहामखौनो खाय मा दङ इनके गोबां मालु करक तो नि सापर्ट तंमानि जों ससियेल मिडिया रगो बनुकुइ माखा जेननो सापर्ट नाय रगनो नों तामो प्रफेसर नमस जेनो सपोर्ट खाने दङ आं बेलेके हामबाया फरना मुसुंगो नरानो सपोर्ट खाना बागै ना आं ताबो असुक जरा फाइमांखा बेलेकनो हामबाया मन बागै तिनी खे बरसा मुंनो प्रेक्टिस बेसिक खाइको बि फेका तिनी के रजाबे तंसा लांमा बाय लेबां खाइफेका ता प्रेक्टिस ना साबो लगियो तंनि नि आनी मा फाइजाक मा फाइजाक ना हर बसुक जरा रक सिरंखा कयता जरा रक सिरंखा दुइटा रोल ताम खना नैतार तामना कोनो प्रॉब्लम करि ना बले यही प्रॉब्लम करे ओके हामबाय मिया तो गाला राउन्डनि बागै प्रोसेस चलिखा ताइ नोंरो बरसाबखा निनि सिनिमुं सावै ताइ मियानि जे प्रोसेस बा प्रेक्टिस बमाहाय सालायखा किसा साइकना बिदा बेलेखनो हामबाय आनि मुंगंखा रुपेश देबबर्मा आनि गामिंखा उदयपुर बन्दवार आं रिप्रेजेन्ट खाइदों गुमति जन्नो मियाफोरो जोंनि जे त्रिपुरा आइडलनि जे गाला राउन्ड मानि आ जागाबो प्रेक्टिस जे खाइजां मानि आरो बेलेखनो काहामके फुरुंजाखा जोंना बति के रोजाबनाय बति के माइक रमनाय मिउजिशियान बे बाहाय के मिलिनाय इनके आबरो फुरुंजाखा इनके काहाम खा खाइका आं काहामके रोजाबखा किसा हाइबोते किसा आनि इमप्रुभमेन्ट खाइना दंखो आबनो बांतिनि किसा खाइति फाइका आसियाको बाहायनो गोबां मालु करक तो ताबुक जों नखा निनि बुमुंराव पुइला फाइनांथों हनै दुवाइ दङ ताव लुकरकनो नों तामस कसर नामो जों जेननो चाजागै दंनाय रकनो बेलेखनो हामबायानो सापर्ट खाइने दंनो आतिखनो सापर्ट खाइ दंदि नरनि सापर्ट बायनो जों कुजो कानाय आतिनो सानामो जों तिनी ताम रोजाब उनो रोजाब ना नायतो तिनी आं ओ खुम्बु बानो नमा रोजाबनाय ओके तै जादु कलेजा तांसा मारसा